गुड इभिनिं लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनो हास्थायदों लोगोफोर आंनि दिनैनि बे भिडिअआनो जागोन जोंहा क्रिसमासनि भिडिअ जागोन दे लोगोफोर 2025 नि गेदेर बर'दिन बे गेदेर बर'दिननिनो जोंनि गलमा बेप्टिस्ट गिर्जानि आङो नुथायफोरखौ दिन्थिलांगोन दे लोगोफोर नायलांबाय था आरो नोंथांमोना मोजां मोनोब्ला लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबावगा दे लोगोफोर माने जोंनि गलमा बेप्टिस्ट मण्डलिनि जिसुनि फिसाफोरा माबायदि बे गेदेर बर'दिनाव रंजागोन आङो बेखौ नोंथांमोननो दिन्थिलांगोन आरो शेयार खालामगोन लोगोसे नायलांबाय था लोगोफोर गिर्जानि डेक'रेसना बिदि आरो लाइटिंफोरा बिथिं गिदिर गिदिर हेल'जेन लाइट होदोंना बेनिखायनो मोजां नुवाखै खोमसिबा मोजां नुगौमोन ओमफ्राय जोंहा फाइनालि दायो नैबेयाव इनिग्रेसन जासिगोन आरो गिर्जानाव बेखेवसिगोन नैबेयाव मा होनना बुङो दिनै 24 मोनाबिलि 24 डिसेम्बर मोनाबिलि सम दायो जोंहा नैबेयाव गिर्जा न'खौ माने दिनै नैबे बर'दिननि थाखाय बेखेवसिगोन जोंहा बर'दिननि हाबाफारिया नैबे गिर्जा न'आवनो जागोन आरो एक्सट्रा जोङो पेन्डेल बनायनाय बिदि जायासै बेनिखायनो दिनैनिफ्राय गाबोन मोनाबिलिसिम नैबे गिर्जा न'आवनो जोंनि बर'दिननि जि हाबाफारि रंजानाय जिसु जोनोम जानायनि बे हाबाफारिया बेयावनो जागोन आरो दायो दरजा बेखेवसिगोन गिर्जा न'खौ आखुबार बर'दिननि मुङै बेखेवनो थाखाय मानाव गेदेर गलमा बाप्टिस्ट मण्डलिनि पाल बिथां मिता नुमल बाग्लारि बिथांखौ आइजो दैदेनगिरि बिथांनि जुगिदि आर'नाइजों जोङो बरायनो बे समाव आं खावलायदों आइजो दैदेनगिरिखौ जेब्ला आर'नाइखौ गानहोगोन अब्ला बयबो आखाइ खबनानै होगोन जोंनि गलमा बाप्टिस्ट मण्डलिनि मानव गेदेर पालक बिथांखौ बे समखौ लानो थाखाय खावलायनाय थाबाय आरो बिथांनिसिम गोसो गोरबोजों खुलुमनायजों लोगोसे बे हाबाफारिखौ गथायनानै होबाय সৃষ্টিকৰ্তা মহান পিতৃ ঈশ্বৰক মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ লগতে আজি আহি থকা পবিত্ৰ বৰদিন এই বৰদিন যীশুখ্ৰীষ্টৰ জন্মৰ নামেৰে মই আপোনাৰ সকলোলৈ শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ লগতে আমি ঈশ্বৰৰ আশীৰ্বাদ পাবলৈ আৰু ঈশ্বৰৰ দৰ্শন পাবলৈ বিশেষকৈ আমি ঈশ্বৰক সেৱা আৰাধনা কৰোঁ আৰু আমি আজিও আমি এই 2025 চনৰ যি পবিত্ৰ বৰদিন এই পবিত্ৰ বৰদিনত আমাৰ এই পবিত্ৰ গৃহত আমি আৰাধনা কৰি ঈশ্বৰক প্ৰশংসা কৰিবলৈ আমি মণ্ডলীয়ে আমি সিদ্ধান্ত কৰা হ'ল সেই মৰ্মে আমি এই পবিত্ৰ গীৰ্জাঘৰ যদিও অলৰেডি ইনগ্ৰেশ্যন কৰা হৈছে তথাপিও আমি আজি যি কাৰ্যসূচী এই কাৰ্যসূচী আমি যেন ঈশ্বৰৰ সহায় অনুগ্ৰহ আশীৰ্বাদ পাওঁ ইয়াৰ কাৰণে আমি পোনপ্ৰথম হিচাপে আমি এই পবিত্ৰ গীৰ্জাৰ ঘৰ আমি দুৱাৰ মুকলি কৰি আমি ইয়াত ঈশ্বৰক আৰাধনা কৰিবলৈ আমি সিদ্ধান্ত লৈছোঁ আমি যি পবিত্ৰ বাক্য পঢ়িলোঁ এই জীৱাৰ দুৱাৰ এই দি ধাৰ্মীবিলাকে সোমায় যি দুৱাৰ এই দুৱাৰেদি আমি সকলোৱে সকলো সময়তে অহা যোৱা কৰোঁ আৰু ইয়াত দুৱাৰেদি আমি প্ৰৱেশ কৰোঁ গতিকে এই দুৱাৰ আমি এই সময়ত আমি উদ্বোধন কৰিম গতিকে ছুটি মই প্ৰাৰ্থনা কৰিম সৰ্বস্ত দয়ালু মৰমেল পিতৃ ঈশ্বৰ জীৱা প্ৰভু আপোনাক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ তোমাৰ দয়া অনুগ্ৰহ আশীৰ্বাদত আমি পৃথিৱীত যে পবিত্ৰ বৰদিন উদযাপন কৰোঁ কাৰণে আমাক সুন্দৰ পৰিৱেশ সুন্দৰ স্বাস্থ্য আৰু সুন্দৰ অৱস্থা এনে সময় দিয়াৰ কাৰণে তোমাক আমি ধন্যবাদ দিছোঁ প্ৰভু তোমাক আপোনাক আমি আৰাধনা কৰিবলৈ সেৱা কৰিবলৈ প্ৰভু পবিত্ৰ গানেৰে তোমাক প্ৰশংসা কৰিবলৈ আমি এই তোমাৰ পবিত্ৰ গৃহৰ ওচৰত আমি থিয় দিছোঁ গতিকে এই পবিত্ৰ গৃহ তোমাক আৰাধনা কৰিবৰ কাৰণে আমি যি দুৱাৰৰ মুখত থিয় হৈ এই দুৱাৰ মুকলি কৰিব লৈছোঁ এই পবিত্ৰ কাৰ্যৰ দ্বাৰা তুমি আমাক
সকলোকে আশীৰ্বাদ কৰিবা আমাৰ সকলো লগত তুমি থাকিবা প্ৰভু যি বক্তা তুমি আমাৰ মাজত উপস্থিত কৰি তেওঁৰ কাৰণে প্ৰভু তোমাক ধন্যবাদ দিছোঁ আৰু তেখেতক তোমাৰ হাতত সমৰ্পণ কৰিছোঁ প্ৰভু তোমাৰ দয়া অনুগ্ৰহ আশীৰ্বাদ বিচাৰি সকলো প্ৰাৰ্থনা কৰি তাৰ কথা যীশুখ্ৰীষ্টৰ নামত জানানো गोथार जिउमानि मुङै आङो उद्धोधन खालामनोसै बेखाय আমি সময়ত পিতৃ পুত্ৰ পবিত্ৰ আত্মাৰ নামেৰে ঈশ্বৰে সেৱা কৰোঁ কাৰণে যি পবিত্ৰ গৃহ নিৰ্মাণ কৰা বুলি আমি উদ্ধোধন কৰিলোঁ পল্লৱ মহোদয়লৈ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ गिर्जा बेखेवनाय हाबाफारिया जोबनानै थांबाय दायो दिनैनिफ्राय दिनैनिफ्राय 25 तारिख मोनाबिलिसिम जोंहा नैबेयाव जोंनि जि गेदेर बरदिननि रंजानाय बे हाबाफारिया बेयाव जासिगोन आरो जोंहा गिबियाव जोंनि गाहाय मानगोनां आलासि बिथांखौ हाबग्रोनो होबाय आसा 아파 धन्य बे सुंदर मोनाबिलि जि मोनाबिलिखौ आफाजों नोंनियाव बिदोंमोन आफा बे सुंदर समखौ आफानो जोंनो होबाय आफा फैदो नोंनि मुंखौ बाख्नायनो आरो नोंनि सासेल' फिसा जायखौ आफा बासायनो थाखाय जोंखौ बासायनो थाखाय बे संसाराव हरदोंमोन जोङो आखौ सुंद्रिनो मान मर्यादा होनो जोङो दिनैनि गोथार न'आव जादों आफा नोङो जोंनि अन्तराव जायगा लादों जि लेंखौ लाबोबाय आफा बे लेंनि जुगिदि नोंनि बायदखौ आफानो जोंखौ फोरोंदो आफानाव आफा नोंखौ बाख्नायनो बेबायदि फोरोंगिरिफोर फसंनानै दोनो जोंनि आथिखालाव गोजाननिफ्राय जायफोर फरायसाफोर आरो साख्रियालफोर आरो बेमारिफोर आफा दिनै जोंनो
जोंहा प्रेजेन्ट वार्शिपआ जाबाय थादों दायो दावबायनो सिङाव हाबलांनोसै आरो नोंथांमोननो दिन्थिनोसै आरो ना लोगोफोर Hallelujah.